खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 मे शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। खामानियाव मुखुब जागोन। गोदान आदबनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन। वृष राशि। गुबुननि आशीर्बाद मोनना आयआ दिदोम थागोन। हाखु दाखु थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशि। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि थाखाय नोंथांनि साना मोजां। नोंथाङा गोसोआरि गोजोन मोनगोन। सिंह राशि। नखरजों मोजाङै सम बारहोनो हागौ। खामानिनि नारसिननायाव एसे खम जानो हागौ। कन्या राशि। जिउ राहायाव खस्थ'नि फिथाइ मोननो हागौ। थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। तुला राशि। गोसोआरि महरै गोख्रों मोनदांगोन। खामानिफोरखौ सानै हयै थिरांथा लानांगोन। वृश्चिक राशि। साननि जागायनायाव नोंथाङा मेंनाय मोननो हागौ। जिउनि राहायाव उदां मोनगोन। धनु राशि। नोंथाङा आयनि गोदान राहा सोरजिनो हागोन। रां खरसा बाहायनायाव सांग्रां जानांगोन। मकर राशि। जिउ राहायाव दावगागोन। देरसिन सुबुंनिफ्राय सुबुरुन मोनगोन। कुम्भ राशि। नोंथाङा सोरजिलु खामानियाव नांथाबगोन। थाबथानाय रांखौ मोनफिननो हागौ। आरो मीन राशि। नोंथांनि साना रांखान्थियारि महरै गोख्रों जागोन। देहायारि सावस्रिखौ जोथोन लानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।